खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरना लालायबाय नोंथांमोना थामनेयाव नायनानै एसे मिन्थिखाबाय आङो बुंदों जुदि नोंनि गोसो थोनाया जुदि नों गारजाबायबा खाफाल गोनां साननानै ला मिथिबायना आं दिनै नोंथांमोनखौ मानो बुंदों बे भिडिअनि गेजेरजों खोनासं बाथ्राखौ जोबजासे खोनासं भिडिअखौ ससे नायोबा जेबो बुजायनाय नङा आङो गासैबो बाथ्राखौ आङो टन' टन' फोरमायनानै होजोबगोन मानि थाखाय खाफाल गोनां जायो जुदि सासे गोसो थोनायखौ मोनाखैबा नों फाग्ला जानानै नोङो गावखौनो सुइसाइड खालामनानै थैनाय जौ फाग्ला जानानै थैनाय बे नङा नोंगौ नैबे बैसोआव जों लाइमोन बैसोआव मालाबा सानफ्लाङो स' बेनिखायनो बे सानफ्लांनायखौनो जों माबोरै होखारनो दिनै जोंहा एक्सपिरियेन्स दं हिसाबै दिनै आं दिनै नोंसोरनो खिथानो नागिरदों बे एक्सपिरियेन्सखौ नोंसोरो शेयार खालामगोन नोंसोरो जोबजासे भिडिअखौ खोनासं बेनि उनाव नोंसोरो गावनो रियेलाइज जागोन गावखौनो हमदांनो हागोन येस नंमारगौथ' बे उमुक बुंनाया नंमारगौथ' Btrinfostudio इउटुब चेनेलाव बुंनाया नंमारगौथ' नों दिनै सानगोन खोनासं दाना हमनानै लादो नोंनि गार्लफ्रेन्ड हिनजाव हौवा दै बा बयफ्रेन्डआ नोंखौ गारबाय बा गार्लफ्रेन्डआ नोंखौ गारबाय मानो गारखो निस्सय बेवहाय निस्सय माबा मोनसे बाथ्रा दङ दा बाथ्राया जाहैबाय मा हमनानै लादो नों सासे गार्लफ्रेन्ड गारजाबाय मा नोङो जौ फाग्ला जानानै सिगारेट फाग्ला जानानै बाइक सौदलाबायनानै थैसिगोन नामा धिक्कारजों बेखौ मोनैनि खाथिनाव बा सासे गार्लफ्रेन्डआ बयफ्रेन्ड गोमाजानायनि खाथिरावहाय दिनै धिक्कार होनानै गावखौ सुइसाइड गोदोनायाव दलें लागायनानै थैनोसै नामा थैगोन नामा जिबनावबो बेबायदि पाप खामानिखौ दा माव बेयो जाहैबाय नोंनि गल्डेन सुजुग नोंनि गल्डेन अपरचुनिटि बियो मिथिबायना जायहानाखि मोजां मोननाय गारजाबाय जायहानाखि गोसोथोनाय गारजाबाय बेयो नोंनि थाखाय सुजुग इसोरा नोंखौ नाहरदों इसोरा नोंनो लामा होनानै होदों इसोरा नोंखौ दानख्लायनानै होखाबाय जे मा दानख्लायनानै होदों जे नोङो बेजों थाङोबा नोङो दिनै गाब्र'बायमोन हाखराव बे हेराव गाब्र'सिगौमोन नोङो स' बेनिखायनो दिनै नोंखौ बोखारनानै होखाबाय दिनै साफा समानै ला नों जायजों रिलेसनशिपआव दंगासिनो दंमोन बे रिलेसनशिपआव नों थाबाय थायोमोनबा नों हयथ' गाबोन समफोरनो हाबा जासिगौमोन हाबा जानाय लोगो लोगो मा जागौमोन नोंनि फरायनांगौआबो नों फरायनो हानाय नंलामोन नों साख्रि बाख्रि होसोदोंमोन आर्मि खारनो नागिरदोंमोन माबा मोनसे खालामनो नागिरदोंमोन बेखौबो नों होसोनो हाला दाना मानोना हाबा जानाय लोगो लोगो नोंना सेन्टिमेन्टआ दस्रा जाबाय थाखा फैसा खामायनायनि खोथा फैनोसै होमबा नों टटेलि बाय जिर' जानोसै नोंना दाना देहाया गेरेमसै नों बे बैसोआव मा मावगोन दाना नोङो बेराफारसे नों बै समाव गोसो थानाय समाव नोङो खुनु मोनसे खामानि लाखायाखैसै बिमा बिफानि नोङो आन्दारावनो थाबाय थाखादों मानोना नोंना बैसोबो जाखायाखैमोन नालाय दा बिनिखायनो आं नोंसोरखौ होनदों ओंखायनो सोरबा जुदि रिलेसनशिपआ जुदि ब्रेक जाबायबा ब्रेकआप जाबायबा नागारलायनाय जाबायबा खाफाल होननानै इसोरखौ नों खुलुमबाय था इसोर नों आंखौ मासे मोजां खामानि मावदों होननानै दागाब अखै दे एसे एनै दुखु जागोन सानसे साननैजोंनो बे थांगोन स्रां थांगोन बेनिफ्राय नोङो मोजां साननो सोलों पजिटिभ साननो सोलोंदो नोंनि खामानियाव आवगायदो नों जुदि फरायसामोनबा फुरा रानिं नों फरायबाय थादो नों जुदि माबा मोनसे साख्रिफोर होसोबायदोंबा साख्रिनि फारसे नोङो फुरा मोनसे स्टान्टखौ लादो नोङो आर्मि लानोबा फौजि लानोबा नों खारबाय थादो कन्टिनिउ जिकेफोर नायदो होमबानो नोंसोरो अट'मेटिक नोंनि जिउआव फैखागोन अब्ला बै जाय नोंखौ नोंनि गार्लफ्रेन्डआ नोंखौ बै समाव ब्रेकआप खालामनानै थांदोंमोन नोङो जेब्लानाखि नोंनि लाइफआ सोलायलांबाय साबसिनाव फैबाय पिकआपआव फैबाय अब्ला नोंखौ बियो अट'मेटिक साननानै गावनो धिक्कार नांफिनगोन दुखु मोनगोन गावनि जायजों बियो दा रिलेसनशिप लानानै हाबा जादोंमोन बेखौ सानफिननानै बे धिक्कार नांखागोन ओंखायनो आं नोंसोरल' बुंदों जायहा जुदि ब्रेकआप खालामजाबा बे खाफाल गोनां ब्रेकआप जाबानो जौ फाग्ला जानानै गोदाव सोराव जुमाय फाग्ला जानानै बाइक साबुंलाबायनानै गावखौनो सुइसाइड खालामनानै लानो नाङा गावनि जिउखौ फोजोबना लानो नाङा बे बिराद गिदिर महापाप मानोना संसाराव नोंखौ गावखौ फोथैनानै लानो थाखाय बेबायदि मोनसे हराखै इसोरा नों गावखौनो बुथारना लानो थाखाय इसोरा हराखै नोङो बेनिखायनो जों मानसि हिसाबै ओंखायनो बाय उन्दै गिदिरनि खोथा गैया दै इन्दिर गोदै रायजो जानाय रायजोनि खोथा गैया धर्मजों जों जेब्लायबो सोमोन्दो थानांगौ इसोरनि बाथ्राखौ जों खोनासंनांगोन नों जिखि धोरोमनि मानसियानो जाया मानो इसोरा अनोबा गासिबो साक्सेस जायो इसोरनि बाथ्राखौ मानि इसोरा दिनै नों गोरोन्थि मावबासो इसोरा नोंखौ सास्ति हरो इसोरा ओरैनो नोंखौ सास्ति हरा इसोरा नोंखौ ओरैनो माबा मोनसे बिपद खोलैहरा इसोरा नोंनि इसोरनि हामजानाय नों खामानि मावाखैबा इसोरा नोंखौ खस्थ' होखागोन दा ओंखायनो आं दा बुंदों स्पेसियेलि बे भिडिअ लाइमोनफोरनि थाखाय ओंखायनो बुंखाबाय आङो नोङो सुइसाइड खालामनानै लानो नाङा सोरबा गोसोथोनाय गारजाबा नों सुइसाइड खालामबाय गार्लफ्रेन्डआ गारजाबाय बयफ्रेन्डआ गारजादों बेखौ नोङो माथा मारि नाङा नों गावखौनो हमदांनानै आंहा खाफाल गेवबाय सानना ला सोरजोंबा जुदि ब्रेकआप खालामजाबायबा आंहा खाफाला गेवबाय होननानै सानना ला हागोन नोंसोर सानना लानो हानायथ' नङा होमबा दे एटलिस्ट बियो सप्ता खनसे थागोन नोंनि जि माबायावहाय जिउआव नाथाय नों बे समाव जुमाय फाग्ला जानो नाङा सिगारेट फाग्ला जानो नाङा मिथिबायना बेजों धिक्कारा खारा बेजों नोंनि माथायासो गाज्रिसिन जालांगोन नोंनि गोसो गोरबोआसो नोंना मा जालांगोन नस्थ' जालांसिनगोन
गासैबो खामानिया उदायि जागोन नों लास्टबाराव ओंखायनो आं नोंसोरखौ बुंखाबाय बेफोरबायदि आखुथायखौ दा दिन्थि आं फिन बुंबावगोन जायहानाखि रिलेसनशिपआ सोरबा बयफ्रेन्ड गारजादों नङाबा सोरबा गार्लफ्रेन्डआ गारजादों बिदि गारनाय लोगो लोगो नोंहा सुजुग मोनबाय खाबु मोनबाय नोंनि जिउखौ हान्थिनायनि नोंनि लामाखौ दैदेननो हानायनि गावनि आथिङाव गसंनो हानायनि नोंहा खाबु मोनबाय होननानै नों गावखौ साननानै लाबानो जाबाय आरो नोंनि मावनांगौ खामानिखौ मावबाय था फरायसाबा फरायबाय था नों मा खामानि मावनायखौ मावबाय था बास 100% नों गोजोन न'खरै नोङो थांना थानो हागोन जिउआव आरो नोङो जायनोखि थांदों बान्दरमाया थांगोन सुन्दरमाया फैगोननि बाथ्रा दंखायो दै बेखौ थाल ला आरोना शास्त्रनि बाथ्रा बेयो बान्दरमाया थांगोन सुन्दरमाया फैगोन बे बाथ्रा सैथोआनोखा मानोना हमना लादो नों जाय मानसिया नोंजों ब्रेकआपआव थांदों बेनि सान्थौ आरो सानस्रिफोराबो बे थौले गोसोनिखा मिथिबायना नङाबानो बे थानाय मोनबानो नोंहा दिनै एक्सिडेन्ट जासिगौमोन नोङो बेहेराव गाब्र'सिगौमोन बाला गुदुङाव हाबनांसिगौमोन नोङो बेखौ नोङो हमना ला बे आंनि एक्सपिरियेन्सनि बाथ्राखौ नोंसोरनो आं शेयार खालामदों दै आंनि एक्सपिरियेन्सनि बाथ्राखौसो ओंखायनो जों बिदि साननो सोलोंनो रियेलाइज खालाम माबा मोनसे मोजां भिडिअफोर नाय मोजां मोनसे मेथाइ रिलेक्सिं मोनसे मेथाइफोर खोनासं होमबानो नोङो बे समाव दुखुनि समावबो गावखौ बावगारनो हागोन गावखौ माने थियै लाखिनो हागोन आरोना ओंखायनो आं दिनैसो बुंबाय अन्नानै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा खेबसे लाइक खालामना होदो आरो दिनैसिम नोंथाङा नायबाय थादों साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै नैबे Btrinfostudiनि जेनोखि चेनेलखौ थुलुंगा होदो आरो आंखौ थुलुंगा होबानो जाबाय स' दिनै आङो भिडिअखौ बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों आरो फिन बुंबावगोन इसोरनि सायाव आं बुंबाय साया लानानै आं बुंदों जे नोंसोरनि एबारनिफ्राय जोंनि गासैबो बर' लाइमोनफोरा खुनु मोनसे सोरजोंबा ब्रेकआप खालामजायोबा जौ फाग्ला जाला गाज्रि आखु सोलोंला माबा मोनसे मोजां लामायावसो हान्थिबाय थासिगोन आं बेखिनिखौ मिजिंथिनानै दिनै भिडिअखौ आं एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ